जोङो एनडिए हिसाबै मोनसे जोबोर मोजां थासारियाव दं। एनडिए हिसाबै बिटिआर सरखार, आसाम सरखार आरो भारत सरखारा जौगानायनि हाबाफारि मावनायाव गासै रायजो राजाफोरा सरखारि मावथांखिजों गोबां मुलाम्फा जाबोगासिनो दं। आरो मोनसे समाव बिटिआर ओनसोलाव थासारिया जोबोरैनो गाज्रिमोन, नाथाय दा बे थासारिया हादरनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर'मोननि दैदेननायनि उनाव बिटिआरजों लोगोसे आसामावनो गोजोन थासारिया फैबाय। बेनिखायनो बे सरखारजों रायजो राजाया दं आरो बे सरखारनिफ्राय रायजो राजाफोरा गोबां अनसुंथाइ मोनबावगोनखौ मिजिंथिनानै दं। बेखौ नोजोर होनानैनो जों 70% भट मोननो थांगासिनो दं होनना जों बुंनो हायो। पर्बतजरा ओनसोला जोबोद गाज्रि थासारियाव दं, लोगोसे बे ओनसोलनि लामा सामा दालां बायदिफोरा गोग्लैसोनानै दं आरो बे ओनसोलखौ जायफोर एमएलए आरो एमपि महरै दंमोन बिथांमोनहाबो नायफैनो हायामोन। नाथाय जों बे बारनिफ्राय जोंनि बायदियै सासे बिजाथि महरै सायख'ना लागोन आरो बिटिआर सरखारनि दफा बायदियै पर्बतजरा ओनसोला मोननांगौ बेसादफोरखौ मोननो हागोन। बेफोर बाथ्राखौ एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। जयन्त बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव मा बाथ्रा फोरमायबावखो, फै जों आबुङै मिथिना लानि। एनडिएनि बिजाथि महरै फोसावजाखांनायनि उनाव जोंनि एनडिएनि दोलो जेरैहाय इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि बिनि मावथि कार्यकर्ताफोरखौ जायगा जायगा थांनानै लोगो हमहैनाय, पाब्लिकफोरखौ लोगो हमनाय बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। दिनैबो मंगलाजरायाव बे एखे हाबाफारिनिनो बाहागो हिसाबै आं बाव फैदों। फैनानै जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 7 मे थारिखआव बिसायख'थिया जागोन बेखौल' नेनानै दङ। एनडिए हिसाबै जों दिनै जिबायदि मजबुत अबस्थायाव दङ बे निस्सय जोंनो मोजां मोनसे फिथाइ होगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। जोङो एनडिए हिसाबै दिनै जोबोद मोजां मोनसे थासारियाव दङ। एनडिए हिसाबै बिटिआर सरखार, आसाम सरखार आरो भारत सरखारा जोंनि साधारन पाब्लिकनिफ्राय लानानै जिखिनि जौगानाय हाबाफारि मावदों बे हाबाफारि मावनायाव दिनै मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफ्रा सरकारि आसनिजों निस्सय बेनिफिट जादों। आरो नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जिथु मोनसे समाव बिराद मोनसे दुं हाव थासारिमोन, बे थासारिया दिनै प्रमद बर' बिथां सरखार दाखांनायनि उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टार जाखांनायनि उनाव दिनै बिटिआरजों लोगोसे सारा आसामावनो दिनै आन्दलननि परिबेस गैलिया, दिनै बन्धनि परिबेस गैलिया, दिनै मा जाबाय गोजोन खौसेथिनि थासारि फैबाय, बिदा फंबाय सानलायनायनि थासारि फैबाय। दा बे बेलायाव रायजो राजाफ्रा दिनै नैबे सरकारनि प्रति जोबोद मोनसे अनसायनाय, बे सरकारनि खाथियाव दिनै रायजो राजाया दङ आरो बे सरकारनिफ्राय रायजो राजाफ्रा जोबोद माबा माबि मोननो आरोबाव नेनानै दङ। दा बे बेलायाव जों नुदों जे 70% भट शेयार जों मोननो थांगासिनो दं। दा बेखायनो नों जेखौ बुंदों जे मोननै राजखान्थि दोलो बे फेक्टर जागोन नामा, दा फेक्टरनि खोथायानो बाव फैया। मानोना जोङो 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरबा दोलोजों माबा मोनसे फेर मारिबावनांगौ होननानै आं साना। बेखौनो दिनैहाय बिजाथि महरै गसंदों आरो फैनानैबो नुबाय आरो सिगाङावबो आं फैबाय थाखायोमोन। दा बेयाव नुदों जे पर्बतजरा ओनसोला बिराद मोनसे नेग्लेक्ट खालामजानाय बायदि मोनसे थासारियाव दंमोन। आरो बेयाव मा जे बबेबा ओनसोला नोङो बिलासिपारा, बबेबा गौरिपुर बेबायदिजों नोङो बोनजानानै दंमोन समस्ति हिसाबै। आरो बैनि हयथ' जायफोर एमएलए महरै दंमोन बा एमपि महरै दंमोन बिथांमोनाबो नायस'फैनो हायामोन। खिन्थु दिनैहाय गोदानै नोङो समस्ति दाफामनायनि उनाव बे पर्बतजरा समस्तियाव बे हाबबाय। जोङो इयुनाव जोंनि बायदियै जोङो बिजाथि सायख'नानै लागोन आरो बेबायदिनो सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जों सायख'नानै लागोन। दा नुबाय जे नैबाव लामा सामाया जोबोद गोग्लैसोनाय, खिन्थु दिनै बिटिआर सरखार आरो आसाम सरखारा सुक्तिनि माखासे दफाफोरखौ दिनै बे ओनसोलाव हरदों। जेरैहाय पलिटेकनिक बे पर्बतजरा ओनसोलाव जाफैबाय। दिनै बिटिआर सुक्तिनि 6.3 दहायजों दिनैहाय नोङो थिफ्राय कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो बेबायदिनो दिनै आयुष हस्पिटाल फैबाय। आरोबाव माबा माबि जोंहा लाबोबावनांगौ दङ। दा लामा सामायाबो निस्सयखै फैबाय थानाय समाव आं एमपि महरै देरहाखांनायनि उनाव भारत सरकारनि गेजेरजों जिफोर लामाफोर बानायनो हायो, जिफोर आसनिफोर खालामनो हायो, बेखौ निस्सय नाजानाय जागोन आरो खोब खम समनि गेजेराव बे हाबाफारिफ्रा निस्सय मावफुंजागोन। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।